हालुरारि मुगायाव जोंनि बे ग्लबेलाइजेशननि मुगायाव गोबां जिनिसानो बेयाव फैबाय नङा होमबा गोबां मुवा बेसादल' नङा आसलते सान्थौआबो फैयो फिलसफिफ्रा फैयो जेरैहाय ख्रिस्टान धोरोम फैनाया सोनाबनिफ्राय फैनाय नङा होमबा जायखौ जों वेस्टार्न कालचार होननानै बुङो बेबो मोनसे ग्लबेलाइजेशन एबा हालुरारिनि इफेक्ट माने गोबां जिनिस फैफायो बेबायदि ख्रिस्टान धोरोम बा बिदिनो इंलिश मिडियाम एजुकेशन जायखौ जों वेस्टार्न एजुकेशन होननानै बुङो बेफोर हालुरारिनि गोहोम ग्लबेलाइजेशननि गोहोम दायो नोंथांमोनहा एकदम जों बयबो मिथिसारनाय जिनिसा जाहैबाय मबाइल इन्टारनेट वाट्सएप बेयो जाहैबाय ग्लबेलाइजेशननि माने मोनसे इम्पेक्ट आरो मोनसे माने इम्पेक्ट बेखौ जों मोजां खामानियावबो बाहायनो हायो गाज्रि खामानियावबो बाहायनो हायो गोबां फरायसाफोर बेखौ गाज्रि रोखोमै बाहायनानै बिनि बेबहारखौ रोङैयाव बिनि बाहायनायखौ रोङैयाव अनेक सम जों ओरैनो हगारहरदों आरो बिनिफ्राय गावनि फरायनायाव जोङो माने लोरबां जानानै फेल खालामदों बा फरायनायाव गोसो गैया जालांदों नै बेबायदि जोंहा माखासे मोजांबो थायो गाज्रिबो थायो बिनिफ्राय जोङो मोजां माब्रै बाहायनो हायो मबाइलफोरनिफ्राय इन्टारनेट वाट्सएप बायदिसिनानिफ्राय जोङो इन्टारनेटखौ बाहायनानै बिनिफ्राय गोबां जों मिथियै बाथ्रा मिथिनो हायो बिदिन्थि हिसाबै फिसा फिसा जिनिस जेरै मबाइलखौ माब्रै बानायो बेखौबो मिथिगोन थिग बेबायदिनो सिलाइखौ माब्रै बानायो बिनिफ्राय मिथिगोन बा दैनि दाथाया माबायदि बे दैया बबे माजों माजोंनिफ्राय जानाय आरो बेबायदिनो अनेक हारिनि बाथ्रा बायदिसिना गियान जों बे इन्टारनेटनि माबानिफ्राय मबाइलनि गेजेरजों मोननो हायो दा बेबायदि जों गुनखौसो बा गियानखौसो होसोननांगौ नाथाय जों बेयाव बायदि पिक्चार नायनानै बायदि भिडिअ बायदिसिना नायनानै गावनि बेसेन गोसा समखौ जों हगार हरबाय थानोबो हागौ दा बेबायदि जों बिनिखाय गावखौ मिथिग्रोनाङा आं बिनिखायनो दहाय बुंदों जे गावखौ सिनायग्रो गाव सोर आसलते जों आगोमा सुबुं एकदम माने आगोमा सुबुं जों बे बुहुमाव जोनोम मोनदों आरो खनसेल'सो जोनोम मोनो होननानै बुङो अनेक मानसिफ्रा बे खनसेल' जोनोमखौ जों मोजाङै बाहायनि बिनिखाय समखौ जाहाथे जों ओरैनो हगार हरा समा बिराद मुल्यबान दा नोंथांमोनहा नाय 24 घन्टाखौ बा बे 24 घन्टाया बेखौ बयनोबो हरदों समान सोरबा कुटि कररपति जायखौ होनो बिथांनि थाखायबो 24 घन्टायानो बा 24 घन्टा सोरबा एकदम दुखिया न'खर एकदम गैजा रोङै बिथांनि थाखायबो 24 घन्टा बे 24 घन्टाखौ जाय जेरै बाहायदों जाय मोजां बाहायनो हादों बे माने उथ्रिसार जाहैदों आरो जाय मोजां बाहायनो रोङाखै बिथांमोनहानो उथ्रिसार जानो हायाखै जायनो समखौ ओरैनो हगार हरदों बिथांमोनहा बेबायदिनो सोलिलांदों आं दहाय बुंनाय बायदि नोंथाङा इच्छा खालामोबा गाव देहायारि लेभेलाव सोलिनो हायो गोसोआरि लेभेलावबो सोलिनो हायो आरो सिजौआरि लेभेलावबो सोलिनो हायो मोनथाम लेभेलजों मानसिया सोलियो जायखौ मानसिफोरा बेनिखायनो बुङो अधम मध्यम आरो उत्तम बेबायदि होननानैबो बुङो बै गौतम बुद्धनि माबायाव बे बुद्धिस्ट माबायाव बे जिनिसा सोलियो नों अधम रोखोमैबो सोलिलांनो हायो मध्यमैबो सोलिलांनो हायो बांसिन मानसिफ्रा मध्यमजों सोलियो उत्तमजों बारा मानसिफ्रा सोलिनो हाया उत्तमाव जानाय लोंनायनि अनेक माने माबा थायो उमुक मोनजाया तुमुक मोनजाया उमुक बाराव उमुक खालामनो मोना तुमुक बाराव तुमुक खालामनो हाया बेबायदि धरननि अनेक माने आसार निति बायदिसिना थायो आरो दा बे अधम मध्यम आरो उत्तम जों बबे मोनसेजों सोलियो जोंनि खोथा आं अधमजोंबो सोलिनो हायो आंखौ सोर बादा होनो आं मध्यमजोंबो सोलिनो हायो बे आंनि गोसो आं उत्तमजोंबो सोलिनो हायो बे आंनि गोसो दा बे उत्तम जिनिसा आसलते जों अनेक मानसिनि उदाहरन लानो जेरै आब्दुल कालाम बिथाङा मुस्लिम जानो हागौ माबायाव आब्दुल कालामा उत्तम मोनसे लामाजों सोलिलांदों उत्तम लामाजों सोलिलांदों बिथांमोना गावखौ कमप्लिट सेल्फ कन्ट्रल खालामदों जानला मोनला बाथ्रा बुङा जानला मोनला जाया जानला मोनला खोथा सिन्था खालामा माने जेब्लाबो बिसोरो माने बे आत्माखौ कालसार खालामबाय थायो आत्माखौ जेसेबां कालसार खालामबाय थायो इसेबां शार्प जालांबाय थायो इसेबां गोबौ जालांबाय थायो बेनिखायनो फरायसा नोंथांमोनहा माब्लाबा दा सानजे नों दाल ओरै होननानै माने जेबो रोङा आं फरायनायाव दुरबल मेथ्स हाया साइन्स हाया इंराजि हाया बेबायदि साननो नाङा जि जिनिसखौ नोंथांमोना गोरा मोनो जि साबजेक्टखौ जि आयदाखौ बेखौ बांसिन फराय आंबो मेथ्सखौ बिराद गोरा मोनोमोन क्लास 7हालागै थाखो 8सिम मोनहैनानै जेब्ला आं मेथ्सखौ बारा नायनो हमबाय गावनि लोगोफोरनि बहिफोरखौ लाबो गुबुन फरायसाफोरनि बहिफोरखौ नायै जेब्ला आं मेथ्सखौ बारा नायनो हमबाय मेथ्सखौल' बांसिन सम फरायनो हमबाय मेथ्सआ लासै आंनि थाखाय गोरलै जालांबाय बेबायदिनो आं मेट्रिकखौ पास खालामनाय आरो मोजां नम्बर लानानै पास खालामनाय मेट्रिकआव अंकआव बाखि साबजेक्टआव आं दुरबल नङामोन थिग बेबायदि जेब्ला आङो माने कम्पिटिटिभ एग्जाम होनो हमबाय अब्ला
माखासे थांखि दंमोन किन्तु जाफुंहैयासै थेवब्लाबो नाजायोब्ला माबायदि जायो आं बेखौ बुंनो नागिरदों जुदिबो आं साक्सेस खालामहैनो हायाखै बा उथ्रिसार जाहैनो हायाखै जेब्ला जोङो अल इन्डिया कम्पिटिटिभ एग्जाम होयो बेयाव क्वान्टिटिभ एप्टिट्युड थायो रिजनिं एबिलिटि थायो बायदिसिना थायो नङा होमबा इंलिश थागोन जीके थागोन बे क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड होननाय जिनिसा गोरा जिनिसा बेयाव मेथ्स थायो बायदिसिना थायो एसे गोरा जायो बियो रिजनिं एबिलिटि थायो आरो दा बेयाव जेब्ला बेखौ आं गोसो हमनानै फरायनो हमबाय अब्लानो बे साबजेक्टआ लासै लासै गोरलै जालांनो हमबायमोन किन्तु बे समाव सुबुरुन होग्रा एडभाइस होग्रा सापर्ट खालामग्रा जोंनि गेजेरावथ' गैयानो नङा होमबा गाव हारसिङै गोसो हमथानानै फरायबाय थाब्लासो बेबायदि धैर्य गैया जाहैबाय आंहा दा जुदि आं गोसो होनानै फरायथाबबाय थायोमोनब्ला हयथ' एसिएस बा आइएस खौ क्रेक खालामनो हागौमोन हेभिलि एडमिनिस्ट्रेटिभ डिसि